हेलौ नायगिरि लोगो नोंथांमोन, नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव गासिखौबो खेबसे बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनगोन, अनसायगोन होननानै। आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो। ओइलान्था मा ओंथिसो नाहरबाय दंब्रा नोंलाय? ओरैथो नाहरनांगौ, ओरैसो सिद्दा नाहर सिद्दा। मानसिफोरा नायगासिनो नोंखौ जाम्बालाय। नोंगौ नामा? औलै बे लान्थाया जेबो रोङा बेखौ लाफायैयानो गाहाम साला। है खावला साला नोंलाय मा रोंगौ नोंखौनो लाफाय जों बाराबा। गावखौनो बिराद गोरों बायदि मोनदों नामा नों? मोदालानो साला। हाथ नोंलाय मा रोंगौलै लान्थाथानो साला। साइस गैया फाइस गैया जोनानै थांखानोसै एलां र'खरा बाराखौबा दानो। जोलाय हायबा जोलाय। गावखौनो बिराद बोलो दंनो सानदों नामा नोङो? गायथाथानो साला। जोमा नांगौना हो? सोमा नांगौ। ओइ र' जाम्बाफोर मा नांलायबाय थाखो नोंसोरलाय? आं नांलायनो लिंहरदों नामा नोंसोरखौ हो? जाम्बाफोर साला। खोनासंगानो जाम्बाफोर, जोंनि बे ग्रुपआव हिनजाव गोसो थोनाय आरो सिख्ला एदावनाय बायदिसिनाखौ गारथारनांगोन, अब्लासो जोंनि ग्रुपआव थानो मोनगोन। आदा होमबा बे आं खावलाखौ दाखालि कलेजाव सोरबा सिख्ला मारनानै थादोंमोन नामा? बेयो हिनजाव गोसथि आदा हिनजाव गोसथि। ओइ खावला अनदो लिंनो बावनोदो साला मेला दाबुं मिथिबायना? बेलाय आंनि आनैनि फिसाजो सं। जाला मेला मिथियाबा जाला मेला दाबुं मिथिबाय। नुदोंना आदा खोन्थानायखाय रागा जोंलायबावदो। दे जाबाय जाथ'बाय। नांलायथ'नांला। बे लान्थाया बिराद गाज्रिलै आदा, बेखौ होखारहरदोलै बे जे उदाया बे लान्थाथानो साइस गैया फाइस गैया। बिखौलाय मा लिंहरदोलै आदा? होखारहर। ओइ खावला नोंलाय मा साइस दंलै हा? मा साइस दं? बिराद साइस दं बायदि मोनदों गावखौनो हा? बिराद दुगा जादों नोङो र' मासि दाय नोंखौ। मा खालामनो नोंलाय लान्था? थांखौसो सोमोननानैसो बिमा बिफानि हाथासुनि मोनजालायनायसो गैयालां दानो बाराखौबा र'खरा आंजों। खेलाबा गैयालां आंजों बाराखौबा मासि दायनि। ओइ नोंसोर सानैबो मानसि फाल्तुलै हा? आं बुंनायखौ खोनायाखै नामा नोंसोरो हा? सिरि था होनना बुंदों ना आङो? बाराबा सानैखौबो लाफाजानो नङालै आंजों हा? मिथिखा। बे खावलायानो बिराद गाज्रिलै आदा, बेखौ लाफानाङा आदा, लाफानाङा बेखौ। बिराद गाज्रि साला, एग्रामाय थायो साला, नांलायनो सुथा लायो साला बे खावलाया साला। हाय बिखौ दासो मोनगोन आंजों र', नों दासो मोनगोन आंजों मासि दायनि। हाय नोंसोरजों जानाय नङालै साला, नोंसोरजों जानाय नङा। नोंसोर बिराद फाल्तुलै। हाट नोंसोर मानसिफोरा मोजां नङा। नोंसोरखौ लाफायैयानो मोजां जागोन। हाट नोंसोर बिनिफ्राय ओंखारलां, गासिबो ओंखारलां। नांला नोंसोरखौ नाङा। लाफा माला होमबा आदाया जोंखौ? अन्नानै लाफादोलै आदा, लाफादो जोंखौ। जों फाल्तु खालामला आदा, फाल्तु खालामला। अब्ला खोथा बुंनायखौ माथो मानिया नोंसोरलाय हा? माथो मानिया? ओंखारलां बेनिफ्राय ओंखारलां, सानैबो ओंखारलां, गोख्रै ओंखारलां। दे थांसै। आंबो थांसै दे बिदिबा आदा। साला जेबो उदिया साला सानैबो। बिसोरखौ लाफास्लायस्लाय सैमाखौ लाफानाया साबसिन साला। जेबो गैया साला खामानिया। आदसा नायगिरि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो, जाहाथे बयबो नुहैयो। गोजोन्थों।